जोबोद गोजोननाय मोनदों गोसोआ बोराया फिल्मनि मुङा जान मेन्डेलाबो महालया बेखौनो नायनानै ट्रेलारखौ गोजोननायबो मोनदों आरो फिल्मखौ रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनदों अनसायना लागोन होनना मोनसे आसा फारिदों मानो होनब्ला एसे आगोलाव आङो एसे नायनाबो फैबाय जोबोद गोजोननाय मोनदों माने हयथ' आङो बेखौनो बुंनो लुबैगोन जाय बिथां नायगिरि बैसो जानायफोर नायोब्ला गोसोआव एसे बोलो मोनगोन नामा गाज्रि भाबै नङा दे मोजां भाबै खारन बिसोरनि समाजनि गेजेराव बिसोरनिखौ माने दिन्थिना होनाय जागोन बा नोंनि गोसोआ माबायदि साननो सानाखै गाज्रि गोसोयोब्ला माबायदि समाजजों अनसायजागोन ना गाज्रि नोजोरजों नायजागोन बिदि मोनसे मोजां मेसेज ओंखारनाय बायदि मोनदों बेखायनो आं रायजो राजानो खावलायदों जाहाथे गोसोआ बोराया बे फिल्मखौ जाहाथे नायो नायनानै जों सावथुन बानायगिरिफोरखौ जाहाथे हेल्प होयो बेनि हिसाबै आं रायजो राजानो खावलायबाय गोसोआ बोराया माने खिन्थु जों टाइटेलखौ खोनानाय लोगो लोगो मुंखौ खोनानाय लोगो सोरबा मायाबा साननो हागौ असमियाव मोनसे खोथा दं माने এটা দাঁতের কাজ নতো ব্যাপিং ডায়রিয়া আর কি ट्रेलारखौ नायनानै समाजाव माबा सोलायनाय लाबोनो हागोन निश्चय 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 आं ट्रेलारल' नङा फिल्मखौ बिसोर नायबाय निश्चय समाजनो मोजां मोनसे मेसेज ओंखारगोन बियो रायजो राजा बिथांमोना नायखांनायनि उनाव निश्चय एकदम गोसोखौ एकदम गोजोननाय मोनो नंगौना गोजोन समाजा बोरै थांदों बे लामाजों थाङोब्ला नैबेबायदि फिथाइ मोननो हागोन बेफोरबायदि साजा मोनगोन गतिके बे फिल्मखौ बयखौबो आं रायजो राजानो नायनो खावलायदों आरो जाय बिथांमोना नाया हायोब्लाथ' बिथांमोनखौ आंनिबा लाना थांनानै गोसोनि एसे मैला थानाय मानसिफोरखौ सिनायोना बिसोरखौ फ्रि टिकेट दानना होनाबाबो नायहैथारनांगोन आंनि खावलायनाय निश्चय थेंक इउ जोबोद गोजोननाय मोनदों गोसोआ बोराया फिल्मनि मुङा जान मेन्डेलाबो महालया बेखौनो नायनानै ट्रेलारखौ गोजोननायबो मोनदों आरो फिल्मखौ रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनदों अनसायना लागोन होनना मोनसे आसा फारिदों मानो होनब्ला एसे आगोलाव आङो एसे नायनाबो फैबाय जोबोद गोजोननाय मोनदों माने हयथ' आङो बेखौनो बुंनो लुबैगोन जाय बिथां नायगिरि बैसो जानायफोर नायोब्ला गोसोआव एसे बोलो मोनगोन नामा गाज्रि भाबै नङा दे मोजां भाबै खारन बिसोरनि समाजनि गेजेराव बिसोरनिखौ माने दिन्थिना होनाय जागोन बा नोंनि गोसोआ माबायदि साननो सानाखै गाज्रि गोसोयोब्ला माबायदि समाजजों अनसायजागोन ना गाज्रि नोजोरजों नायजागोन बिदि मोनसे मोजां मेसेज ओंखारनाय बायदि मोनदों बेखायनो आं रायजो राजानो खावलायदों जाहाथे गोसोआ बोराया बे फिल्मखौ जाहाथे नायो नायनानै जों सावथुन बानायगिरिफोरखौ जाहाथे हेल्प होयो बेनि हिसाबै आं रायजो राजानो खावलायबाय गोसोआ बोराया माने खिन्थु जों टाइटेलखौ खोनानाय लोगो लोगो मुंखौ खोनानाय लोगो सोरबा मायाबा साननो हागौ असमियाव मोनसे खोथा दं माने এটা দাঁতের কাজ নতো ব্যাপিং ডায়রিয়া আর কি ट्रेलारखौ नायनानै समाजाव माबा सोलायनाय लाबोनो हागोन निश्चय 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 आं ट्रेलारल' नङा फिल्मखौ बिसोर नायबाय निश्चय समाजनो मोजां मोनसे मेसेज ओंखारगोन बियो रायजो राजा बिथांमोना नायखांनायनि उनाव निश्चय एकदम गोसोखौ एकदम गोजोननाय मोनो नंगौना गोजोन समाजा बोरै थांदों बे लामाजों थाङोब्ला नैबेबायदि फिथाइ मोननो हागोन बेफोरबायदि साजा मोनगोन गतिके बे फिल्मखौ बयखौबो आं रायजो राजानो नायनो खावलायदों आरो जाय बिथांमोना नाया हायोब्लाथ' बिथांमोनखौ आंनिबा लाना थांनानै गोसोनि एसे मैला थानाय मानसिफोरखौ सिनायोना बिसोरखौ फ्रि टिकेट दानना होनाबाबो नायहैथारनांगोन आंनि खावलायनाय निश्चय थेंक इउ